मोनसे फिसा भिडिअ बानायथायबाय फैदों बाहाय नायदो आइजोफोरनि गोहोखौ दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ब्लकफोरनि गेजेराव बादायलायनाय जादों बे बादायलायनाया मा बादायलायनाय बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोना सोर बोलो गोरासिन बेखौ नायदो मानसि गोजौ गिदिर मोदोम गोनां मानसि बोलो दं बेनि प्रमाणखौहाय नुनो मोनगोन ओंखायनो गोसो होनानै नायलांबाय थाबानो जाबाय माबादि नुयो नायदो गोसो होनानै नै आं दिन्थिनाय भिडिअ नायदो नायलांबाय थादो Sederai naudो खाथिया नैबे जाबाय क'क्राझार ब्लक 2 आरो ओरैहाय दं कुसुगाव आरो हरै थानाया क'क्राझार ब्लक 2 नायदो ओरैना कुसुगाव हरै साइडना जाबाय क'क्राझार ब्लक 2 कुसुगावआ देरहासार जाबाय भाई गसाइगाव जर्डेन दिते लागबे ओरैना अबेनि अबे ब्लकनि दतमा ब्लक ओरैनाथ' कामान्ड' गोजा गासिबो सोर बोलो गोरासिन नायनोसै देखा जाबाय के शक्तिशाली ना सोरनि गोहोआ बांसिन नायदो देरहासार जानो हाबाय ओरैना अबेनि दतमा ब्लक नोंसिना ब्लकआ कुसुगाव ब्लक भार्सेस दतमा ब्लकनि गेजेराव काबादि बादायनाय जादों दतमानि राइट दहाय सासे देरहागोन मा पइन्ट दंखायोमोन Blang aja. Kanai bisa ngomong, kanai lem siapa? Menboleh ini 3 poin muncul.
Posugaw 12 Dotma 15 Dotma derang जाखाबाय Poinnya जाबाय Posugaw 12 आरो Dotma 19 Dosai टाइमनि हिसाबाव जादों जाहैबाय 10 मिनिट Dotmaya 19 मोनखाबाय Posugawआ 12 Time gitala Dotma dokan dongkayo last ni gitala Dotma ni thang faces sigan aru bini jokta sum gitala Dotma 19 aru Posugaw 13 point thabai Dotma dekhabai next game Dotma Brazil versus Dotma. Jadi semua punya jalan Second
mày đưa nào bọc đi đưa cái nào này thôi ta thấy lại thấy gì đó nào phải không phải xong rồi cái này 많이 받아. 하나를 넣고 가다 보면 Three second. Kedua